हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव बरायबावनाय थाबाय। दायो आङो माने जोंनि न' साखाथियाव थानाय मोनसे हाग्रा दङ आरोना, बे हाग्रायाव मासे मैदेरा दंफैयो, बिराद गिदिर मैदेर। दायो बे मैदेरखौनो जों माने नागिरनो थांनो नागिरगासिनो दङ आरो लोगोसे बेजों लोगोसे फरेस्टारफोरबो फैदों, बिथांमोनाबो बे मैदेरखौनो नायफैदों, जाहाथे माने सुबुंफोरा एबा मानसिफोरा बे मैदेरनि सायाव जेन माबा मोनसे गाज्रि आक्रमणफोर जेन दा खालामथों होननानै बिथांमोनाबो सफैनानै दङ। दायो जोङो बे बिथांमोनजोंनो थांगोन आरो नायहैगोन, नोंथांमोनाबो नायलांनो हागोन। माने मैदेरा बिराद गिदिर, जोबोद गिदिरखा। दायो जोङो बे मैदेरखौनो नायनो थाखाय थांगासिनो दङ। स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नेनानै थादो, जोङो थांगासिनो दङ। दायो जोङो मैदेरखौ नागिरनो थांगासिनो दङ, नायलांनो हागोन लोगोफोर, नायबाय था। मैदेरा जोबोर गिदिरखा। दायो जोङो नागिरनो थांगासिनो दङ। साफ्रासिफोरजों लोगोसे ओरै नै सारमोनजों लोगोसे जोङो थांगासिनो दङ मैदेरखौ नायनो। होद, बे सैमाखौ लाबोनो नाङामोनलै, होसोयो सैमाखौ। होद, सैमा होदो। दायो लोगोफोर जोङो माने मैदेरखौ नायनो थांगासिनो दङ, नोंथांमोनाबो नायनानै लानो हागोन। मैदेरा बे हाग्रायावनो दङ, जोङो थांगासिनो दङ लोगोफोर। खाथियाव आवाजबो खोनादों, ज्राव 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 होनगासिनो दङ। सेन्देल खुना लाखा। नायलांना लानो हागोन लोगोफोर। नायलांनो हागोन लोगोफोर। जोबोर इन्टारेस्टिं जागोन आरो बेजों लोगोसे नै नोंथांमोनाबो नायलांनो हागोन हाग्रानि मोसौ। नै मानसिया ओरैबो होगासिनो दङ, नायलांनो हागोन। दायो जोङो नागिरगासिनो दङ, लोगोसे जोङो फरेस्ट बिफाननि मानसिफोरबो दंफैखायो, बिथांमोनजोंनो जोङो नागिरफागासिनो दङ, जाहाथे बे मैदेरनि सायाव माने सुबुंफोरा माबा मोनसे आक्रमणफोर जेन खालामिफोरबायदि बिथांमोनाबो सिकिउरिटि फैदों। दायो जोंबो बिसोरजोंनो नागिरगासिनो दङ। बिथांमोना हाग्रायाव हाबबाय हनै, जों थांफागासिनो दङ बिथांमोनजों, एसे गिनायबो मोनलायलाङो। हेल' लोगोफोर, मैदेरना आवाज होजेनबाय, फ्रेक लागावजेनबाय, खोनादों जोङो। बे लोगोफोरा माखासेखौहाय मादोंमोन नालाय, दायो आवाज होबाय, जोङो लोगो मोनहैसिगोन। जों थांगासिनो दङ लोगोफोर। दायो जोङो मैदेर थानाय जायगाजों थांगासिनो दङ। मैदेरा गाबदों नालाय दंफां गाखोगोन। लोगोफोर अब्ला नायलांनो हागोन। जोङो माने एसे बेफ्रुग्रा बुस्थु बमाबो गावनानै एसे सिगिसिगोन, नायलांनो हागोन लोगोफोर। बिजोंनो गाबदों नै, माथो मोसौआसो सिगां बोग्रोबाय। होद, मैदेरा मोसौखौसो थिनहरग्रोदों नामाब्रा? बारा गद मोनलाय लाङालै, सोंनांसिगोनसो। ओइ मैदेरा बबाव दं? माथो खिथायालै। साखाथियावनो दंखायो। लागावदो बमा एसे गारदो। ओइ लागावदों आरो ब होजेनबाय जों नै थरसे मोनसेल'सै। साजों साजों दैलामजों थो, दैलामजों गेजेरावनो थांनांगौ। नागिरनांगासिनो दङ जोङो लोगोफोर, हाग्रा हाग्रा बेयावनो गाबदों खाथियावनो। जोबोर गिदिरखा मैदेराबो। मोजां नायहरलै। है र' र' हौरैसो। ओइ लागावदों आरो ब होजेनबाय जों नै थरसे मोनसेल'सै। लाङोबोलै एसे, हाग्राया देनजारखा, बावनो गाबदोंमोन। बद गाखोना हरनो आं दंफाङाव। बै सुमलियाव दङलै, बे सुमलियावनो दङ। नायनानै लादो लोगोफोर, नै मैदेरा मानसिखौ होसो हरबाय। दायो जोङो मैदेरनि खाथियाव थांनो हायाखिसै, जोबोर खाथारनाक मैदेरा, मासेल' जोबोर गिदिर। बे हिसाबैनो जोङो मैदेरनि खाथियाव थांनो हायाखिसै। दायो मानसिखौ होसो हरबाय। दायो सरि लोगोफोर, आङो नोंथांमोननो मैदेरखौ दिन्थिनो हानाय जायाखिसै, बेनि थाखाय सरि।